So guys, mani दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्ट जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायाबा हले इन्टारेस्ट मोननाय नङा बेनिखायनो बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नायनानै एसे इन्टारेस्ट लाबानो जाबाय माबायदिमोन डायलगा बे फाग्ला बिदिजों जायो चटक चूतिया लग रहा है हेलो गाइस मैंने नोंथांमोननिसिम आं मोनसे ओरैबायदि धामाका भिडिअ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन बिदिब्ला थौदो जों भिडिअखौ जागायनोसै प्रेक्टिस नो रेस्ट नै डायलगा खोनासं आनो खोनासङा जानो खोनासंगोन दे बुंदो डायलगखौहाय आं नोंखौ मोनाबा दैस्लुङाव बारजुमनानै थैथारगोन आं बुंनांगौ जाहैबाय नोंखौ मोनाबा बे दैस्राङाव बारना थैगोन आं होन दे एक्टिङै नोंखौ मोनाबा आं बे थंगासे दैयाव बारनानैहाय थैगोन आङो थाद गामलायाव गबग्रानि जात माथो हावरासि जालायखोब्रा आं गामलायाव गबवाखैथ' आंखौलाय बहाथो गामलायाव गबनाय नुदों ओमफ्रायलाय माथो जाखो राखावरासिनो डायलगा बिदि जायो बेफोरबायदि रागा खालामबाय थाबा आं भिडिअ सिडिअ खालामालै नाय आंनिखौ नाय माबायदि खालामनांगौ देलाय आं नोंखौ मोनाबा दैस्लुङाव बारजुमनानै थैथारगोन आं हे भिडिअसो खालामदो आरो बे थैनोसो ओंखारलायबायलै दोद फाग्लि बिदिसो जायो आं दङलै फाग्लि थैनांगोनलै फाग्लि ये क्या है गेम श्री स्पाइडरमैन एसेयानोसै जुदि आंनि बे कार्टुन चेनेलखौ नोंथांमोना नुवाखै एमबि बड' एन्टारटेनमेन्ट चेनेलखौ जुदि नोंथांमोना नुवाखै बे डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेयाव मोजां कार्टुन भिडिअ नुनो मोनगोन माने कमेडि भिडिअ आरो जुदि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय नोंथांमोना भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय आरो गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारना आरो जायफोर चेनेलाव गोदान हाबफैदो बेफोरबायदि मोजां भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ आपलोड होबाथाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोननाय बायदि जुदि आरो आंनि बे इन्स्टाग्रामखौ फल' खालामाखै बे डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ नोंथांमोना थांनानै फल' खालामना लाहैब्लानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा गाइस बाय